खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं मोननैसो आपडेट लानानै फैदों। बे जाहैबाय जायफोरा दासान्दि अरुणोदय आसनि मोनगासिनो दङ बिथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। अरुणोदय 3.0 बेखेवनाय हाबाफारियाव चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावना होदों जे दासान्दि जायफोरा अरुणोदय आसनि मोनगासिनो दं बिथांमोना बेंकनिफ्राय रां दाहार एबा लन लानो हासिगोन। नांगौ समाव एबा गोनांथि जानाय समाव बेंकनिफ्राय 10,000 रांसिम लन लानो हागोन। जेब्ला बिथांनि अरुणोदयनि रां हाबनाय समाव बेंकआ मोनफ्रोमबो दानावनो 200 राङै दानगोन एबा किस्तियाव सुख'लांबाय थागोन। ओंखायनो जायफोरा दासान्दि अरुणोदय आसनि मोनगासिनो दङ बिथांमोननिसिम बियो जोबोद मोनसे मोजां खाबु, जेराव बिथांमोना गावनि नांगौ समाव एबा गोनांथि समाव बेंकनिफ्राय रां दाहार एबा लन लानो हासिगोन। मानगोनां प्रमद बर' बिथाङा थांनाय 29 जुलाइआव खास्रि बिस्रि बुथारजानाय जीबानन्द एबा राजु बसुमतारीनि न'आव थांनानै खौरां लाहैयो। लोगोसे दायनिगिरिफोरखौ थाबैनो साजा होनांगौनि दाबि दैखांदों। लोगोसे बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट एसोसिएशना दायनिगिरिफोरखौ फासि होनांगौनि दाबि दैखांना 2 घन्टा धारना होनायखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो बिजनी दख्रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया फैगौ 4 आगस्ट मंगलबारखालि गासै बिजनी महकुमाखौ बन्द फोसावदों। मैया जालांनाय दुरान्ड कापनि गेलेनायाव नर्थ-इस्ट एफसिजों बडलेण्ड एफसिआ 6 गल सोजानानै जेननाङो। गोबां बडलेण्ड एफसिनि फेनफोरा बे जेननायखौ लानानै दुखु फोरमायदों। बर' हारिनि इयुन आरो रैखाथिनि थाखाय फैगौ जानो गोनां सुबुं सानखोआव कान्तेश्वर बरगयारी बिथाङा बयखौबो बाथौसिम लिरनो थाखाय खावलायदों। दैबानायाव खहा जानाय शिबसागर, चराइदेव, जरहाट आरो गलाघाट जिल्लानि रायजो राजाफ्रा नखरफ्रोमावबो 15,000 रां मोनगोन होननानै चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि फेसबुक लाइभनि गेजेरजों फोरमायनानै होदों। आरो बे रांखौ फैगौ 3 आगस्तनिफ्राय 5 आगस्तनि गेजेराव मोनगोन होननानै बिथाङा फोरमायदों। लोगोसे दैबानाजों खहा जालांनाय सुबुंफोरनो मदद होदों। अइल इन्डिया लिमिटेडआ चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव 15 कौटि रां